रायजो राजा नोंथांमोन इउपिपिएल पार्टी हिसाबै गाबोननिया अदेबानि 4 तारिखनिया मानोना थांनाय आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि इलेक्सननि रिजाल्टआ गाबोन 4 तारिख गाबोन होनो थांगासिनो दं। माने बारा दिन गैला आरोना, बारा सम गैला, माने खोब दंब्ला माने 12 घन्टासो दं आरोना। दा बे समाव रायजो राजा नोंथांमोन, मानोना आसामाव थानाय जेसेबां माने रिजनेल पार्टी दं, माने आसामाव थानाय जेसेबां माने बेखौ जोङो बर'नि मा होनो आनसलिक दल माने रिजनेल पार्टी दं, बिनि मादाव माने इउपिपिएल पार्टीयानो माने 1 नम्बर पजिशनाव थागोन। रायजो राजा नोंथांमोन 10निफ्राय 12थानि गेजेराव इउपिपिएल पार्टीया देरहानानै आसाम एसेम्बलियाव बिधान सभायाव माने ओरैबायदि माने गोख्रों माने बिफाव लानो थांगासिनो दं। 9था 10था सिमहालागै देरहानानै आसाम एसेम्बलियाव फैबाय थानाय माने जियानो सरकार फैया माने बेयाव माने गोख्रों माने बिफाव बाहागो लानानै रायजो राजाफोरनि माने बबे जायगायाव क'क्राझार बड'लेण्डनि सिङाव थानाय क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरि माने बबे जायगायाव मा खामानि मावनाय जाखो, मा खामानि मावनाय जायाखै, दा बेफोरखौ नायबिजिरनानै माने खामानि मावनो थाखाय, ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय माने बर' जाथिनि, बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ बेखौ माने रैखाथि आरो थामोनथा आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय माने गोख्रों बिफाव लानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। माने आसाम एसेम्बलियाव एमएलए जानानै खामानि मावनो थांगासिनो दं। बेयो बड'लेण्डनि रायजो राजानि थाखाय जोबोद गोजोनथावना आरो जोबोद खाफाल गोनां। आरो रायजो राजाफोरा इउपिपिएल पार्टीखौ जे नैबे एमएलए बिसायख'थियाव जे मेन्डेट होबाय, 9थानिफ्राय 12थासिम जे मेन्डेट होबाय, मानोना बेनो फोरमान होदों इउपिपिएल पार्टीया जे बर'लेण्डआव गोजोन सान्थि आरो जौगानाय, गोजोन सान्थि आरो खौसेथि आरो जौगानायनि जे खामानि मावग्रा माने हास्थायग्रा मोनसे दोलो, बेयो फोरमान जादों रायजो राजा नोंथांमोन। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। नेनानै थानोसै माने गाबोननि जे सान, गाबोननि जे दिन, आरो गोबां निउस पर्टेलफोराबो दामगासिनो दं माने इउपिपिएल पार्टीया 9निफ्राय 12थासिमहालागै माने सिट मोननो थांगासिनो दं। आरो नैबे निउस पर्टेलफोरनि जिथुनाखि बिथांमोननि जि एक्सपेरिमेन्ट आनजाद नायनाय, अनुमान खालामनाय, बेयो माने फेल जाया। रायजो राजा नोंथांमोन 100आव 80%, 70-80%आ माने कारेक्ट जायो आरोना। मानोना बिसोरो 24 आवार्स माने जाय समाव माने बिसायख'थि फोसावदोंमोन, बेयाव माने बबे समस्थियाव बियाबाव रायजो राजाफोरा माने बेसेबां माने बाहागो लादोंमोन, बेसेबां माने लोब ओंखारदोंमोन, बेखौ निउस पर्टेल मानसिफोरा मोनथिगौ आरोना। बेनिखायनो निउस पर्टेलफोरनि जि एग्जिट पल होनाय, बेयो माने 70-80% कारेक्ट जायो। बेनिखायनो इउपिपिएलआ माने 1 नाम्बार पजिसनाव देरहानो थांगासिनो दं। जै जाथों रायजो राजा नोंथांमोन, गोजोन्थों।